इउटुब चेनेल खुलिनो सिम कार्डआनो सेस आंना माबा मोनसे गोनांथिफोर मेसेजफोर माबोरै मोनफैबावगोनथाय मा जाबावगोन बिराद जारला दुखुनांथाव अकस्मात आसखायैनो ब्लड दानलांबाय आरो सिमाबो फाल्थुखासो आं मा खालामदों ओरैनो नैलै लाइभ होलाबायदोंमोन दसे फुंनिफ्रायनो नेट दानदोंना दिनै सोरनाबा 6टानिफ्रायनो सोरनाबा 7टानिफ्राय सोरनाबा 8टानिफ्राय ओरैनोथ' टाइमखौ 10टानिफ्राय 1:30टासिम होदोंमोन 6टा 7टानिफ्रायनो दानलाबायबाय बिदिनो माबासोआव खुलिबाय आरो 1टासोआव खुलिबाय थार्द ग्रेडनि माबा दंमोन ना एगजाम दंमोन दिनै सिम अफिसावबो थांबाय बेबो बन्द' सिमानो थैना दं आंहा एथ' आराम सोलिबाय थानाय सिमा बोरै अकस्मात थैगारखोथाय दिनै मोनायाव फेसबुकसो नायबाय थादोंमोन आं कार्तिक ब्लग मा ओंख्रि जाखो आदानो ओंख्रिया माबासोमोन दालिजों मैथा बांगाल माने दालि जहलावनो मैथा बांगाल बिलाइ होफाबाय आरोना एसे ओमफ्राय माबा मोनसे भाजा दंमोन नामाथाय बावलायलांबाय 10थासोआवनो जादोंमोन खबर सबर माब्रै दं नोंसिना फाल्थुखासो आं आरो कार्तिक ब्लग जारलासो गाबोन थांबावदोलाय आरो सिमा अफिसावबो दस्रा डिस्ट्रिक्टनिया दस्रा डिस्ट्रिक्टआवबा दिरुनजायोना दिरुनजाया सिमाबा अ गोथावानो औ गोथावानोमोन मोजाङानो दे मोजाङैनो थानांगौ दे ओरैनो दंना माबाफोर खामानि मावदों जायफोर फ्रि दङ अननानै कमेन्ट खालाम दान्दिसे मनजय बर' फैबाय जा फंबाय मा खबरा दानो मोजां फंबाय नोंहालाय माब्रै दं खबर सबर कार्तिकआ मा होनदों ओरैनो उन्दुना दंनो आदसा दे आंथ' उन्दुवासैनो ओरैनो नेट खुलि सान्दि बोराय बुरि आरो फिसाला साथामजों लुदु गेलेबाय थाबाय टाइमखौ नायबाय लुदु गेलेनानै 4टा 5 जालायबाय 4टा 5आव नेट अन खालामना नायबा जाबाय आरो ओमफ्राय मनजय फंबाय मा होनदों मोजाङानो आदानो दे फंबाय दे ओमफ्राय खामानिबो 3 बन्द' माने सानथाम बन्द' ना मा जाखो कार्तिक ब्लग कार्तिकआ मनजया मा ओंख्रि जायामोन आदा ओंख्रिया दालि जहलजों मैथा बांगाल होदेरनायमोन ओमफ्राय माबा मोनसे भाजा दंमोनलै बावलायलांबाय आं औ माबा भिन्दि भाजा नोंसोर मा ओंख्रि जायामोन मनजय फंबाय आरो कार्तिक फंबाय सापिक अफिसियेल इण्डियान इण्डियान वेलकाम सापिस अफिसियेल कार्तिक ब्लगआ मा होनदों जोंना दाउ गुफुरसो आदाना आदसा दाउ गुफुरसोमोन ने दाउ गायदाङा
मनजय फंबाया गोथावानो दे ओंख्रिया आदानो औ नोंसिनालाय मा फंबायमोन मनजय माबा मा फंबायमोन मनजयसोनो मा ओंख्रिमोन मनजय फंबाय हरसे गोदाव सोराव थानांखाबाय आं सिम गाज्रि जाना होनानै Sapik official are you Indian yes I am Indian but our state Assam बुजिदों बुजिदोंना दाउ गुफुरखौ नों आदानो औ ब्रयलार दाउ गायदांबो होनो आं दाउ गायदांबो होनो ब्रयलारखौ नंगौ दा फंबाय ब्रयलारखौनो होनदों दा मिनिदों आरोना अन होननानै आसाम which part I been to Assam Sapis official I don't know English please Hindi tell me आप हिंदी में लिख सकता है मनजय बर' फंबाय मा होनदों जोंना मिरामिस आदा जोंना मा होनदों मैथाल'नो आदसा बे जेबो नङा दे जोंनाबोथ' मिरामिसानो मैथाजों दालि आरो भिन्दि भाजा बहाथो ना बेदर मोनजाबाय थानोब्रा ना जिबायदि दाम जादों बाजैयालाय आरो बाजैया जि दागासिनो दङ ओरैनोथ' सानैबो थांनांबाय दं अफिसाव माने सिमा बिनि नामावसो दंमोन नालाय दा अफिसा खुलिनायमोनबाथ' बेखौ नांखागौमोन ओंखायनो थांबाय आरो बाट आइ एम फ्रम आमेरिकान आइ केन अनलि राइट इंलिश आसाम where you live I am Assam Guwahati जोंहाबो मिरामिस आदसा नोंस्राबो मिरामिस मनजया मा होनो आदा बाजैखौ देखायलाय नायनो दे बाजैखौ मा जिलै गामसाना फालिलै आदानो जियाथ' गामसा फालि नङा फंबाय माबासो हारसाफोरनिसो नालाय मेख्ला सादोर आरो I know Guwahati I was there friends I do not understand only reading understand but meanings no understand दैदेन जय श्रीराम नङा सालथे मोनफैना मोनफैयाखै जाखो आस्सा नोङो फंबाय र' जि दानाय नायनो होनदों नामा ओइ लैथो बाजै जि दागासिनो दं खोमसि नुदोंलै मा डिजाइननि दादों गुफुर ना गोथां ना गोजा गुफुराव गुफुरनि लरेस ओमफ्राय why not understand आं होनदों मोनहैबाबो नोंखौ नुखाया बाला नै आं मोनहैबाबो नोंखौ नुखाया मानोलै माखासे फैथ'वाखै दाबो ओइथिं सासे दंथ'यो बेना डिजाइना बेलेग नै ओरै फिसा थफा आरो डिजाइना गासिबो एखेनो कालाराल' बेलेग गांबैसे हाखो बाजै बाजैया गांबैसे हाखो 18 खान ना 18 जरा 18 जरा हाबाय नो 18 जरा बाजैया गोसो होथारो खोमालैने आदानो गोसो होआबानो उफाय गैया फंबाय माथो खालामनो गेजेर नांबाय नामा बाथिया जोबसिगोन
जोबसिगोन गांथामबा गांब्रैल' ओंखारसिगोन जोबथारसिगोन नै बेनालाय सारियालाय नोंनाथ' गैला लांदां जाबाय जोब्बाय नै मालाय बेना टेनसन फ्रि जासिगोन मालाय बेहा फुजायाव लादो आरो गुरलाब गुरलाब मालाय सिंगेलजों जाबजों नाय ए टेनसन गैया बेहा हारसिंजों जाबजों मा जालु बेबो खुगा ने र'दै गारखो दावथ'नाङा आयौ मासे गोलाव जाखो नोंनिलाय इयो ए मेख्ला सादोरसो फंबायमोन नुबाय दा बेनालाय लाइटआलाय मा मोख्रि बेगरल' जाजोबखोब्रा ओमफ्राय जोंहा आर ब्लक फैदों हेलौ गुड इभिनिं आर ब्लक माब्रै दं नोंथांमोना गासिबो खबर सबर नै माथो दासो नायसनदां नोंथांमोना रावबो दाबो माबाखौ आसि सिमाखौ थुखैदावनो हायाखै माथो अननानै थुखैदावदो दे दा नैबे जायगायाव थानायफ्रा दाग्रोबाय आरोना सानै जोंहानिजों ओमफ्राय नैबे बाजैजों ओमफ्राय दा साबा फैबावनो गोनां दं बाहेरनिफ्राय बिसोरो बाहेरायाव थायो ओमफ्राय जा सुपार फंबाय फैबाय हेलौ गेदेरनो औ फंबाय लाइक दोनदों थेंकिउ फंबाय थेंकिउ गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम फैग्रा लाइक होफैनायनि थाखाय मोजाङानो होनदों औ मोजाङालाय फंबाय माथो होनो आरो खस्थ' दं आरो खिन्थु बांद्राय दाबाय थायोबा माथो उदै अहेबफोर नाबि सानायफोर जायोनो दा एसे साहांदोंआनो बाजैनाव एसे खस्थ' मोनहांगासिनो दं थावला जेनथेन हायोब्ला बोसोरसेसो नाजाबावनोसै ओमफ्राय थांसै ओमफ्राय साबोन फेक्ट'रि बानायनोसै साबोन फेक्ट'रि न'आव लकेल बानायनोसै आरो न'आव बानायसै जायगाफ्राव फानग्रोनोसै जा सेलिं थाङो मा ओंख्रि जाखो आदानो ओंख्रिया माबासोमोन दालिजों मैथा होदेरनायमोन दालि जहलाव मैथा बांगाल लाइक दोनदों जा आर ब्लक फंबाय थेंकिउ गोजोननाय थाबाय आस्सा होनदों औ कार्तिकआ ओमफ्राय मनजय बर' फंबाया मा होनदों आदा मोदाय दं खोमा ओंखायनो कारेन्टआ थांहां फैहां जादों खोमा ना आदानो माबा बाल्बा गाज्रि जाबाय बेना ओरै जोंहां गोमोरहां जाबाय थाग्रा जाबाय गाज्रि जाबाय ओमफ्राय ना टमाट'सो नार्जारिनो लागाव नामा लाइक दोनदों थेंकिउ लाइकआ माथो साथाम होबाय होनना बुंदों खिन्थु लाइकआ मोननैल' दङ सुपार फंबाय होबाय होनदों ओमफ्राय जोंहा ओरै आर ब्लक फंबाया होबाय होनदों ओमफ्राय नै दा ना टमेट'सो होनदों खिन्थु मोननैल' मोनफैदों लाइकआ ओमफ्राय जोंहा सुपार फंबाय अन होनदों ओमफ्राय एन आर मिस्ट्रि ब्लक फैदों लागाव सार नों औ लागावगासिनो नै सार माबोरै दं खबर सबर मोजां ना बयहाबो खबरफ्रा ओमफ्राय सुपार फंबाय आं दिनै दसेल' दे गेदेर औ जागोन दे फंबाय दे ओमफ्राय जे एन ब्लक होदों बहानिनो आं सनितपुर ढेकियाजुलिनि नै सोरबा आनलाइकसो खालामफिनबावबाय सासे मोजां होनदों दे मोजां थानांगौ दासो साथामनि मोनथाम फैबाय लाइकआ थेंकिउ दै थेंकिउ सोरहा मा ओंख्रि जायामोन अननानै फोरमायलायदो जा माबाया मा होनो ओमफ्राय जोंहा सुपार फंबाया आं थगाया गेदेर थगायना गं रज'आ दाना ना होनदों आदाना ना औ रज'आथ' आरो जेबो नङा जेन'बा लाइकजोंथ' आरो जेबो बेनिफिट जाया नालाय जेन'बा इन्टारेस्ट नांनाय नाङैखौ बुजियो आरोना इयाव जेन'बा नोंथांमोना आंजों रायज्लायनो इन्टारेस्ट नांदों नाङाखै नैबे लाइकखौ मिथियो आरो जेन बयबो होयोबा माने बयबो फंबायमोना बा बिथांमोना आंनि भिउवार्सफ्रा बयबो आंखौ सापर्ट होदों मोजां मोनदों होननानै थाब हमनो हानाय बायदि जायो आरोखि ना आंना मा होनदों अकेखा थेंकिउ गोजोननाय थाबाय कार्तिक ब्लग ओमफ्राय ना टमेट'सआ मा होनदों उत्तम माने उत्तम सोर उत्तममोनथाय ओमफ्राय जे ब्लगआ मा मावोनो मावनाया बे जियावनो फंबाय
खिन्थु आं बर्थमान बेखार जाना दंथ'यो एसे प्रब्लेम जागासिनो दं देहायाव आरोना बेखायनो बेखारै दंथ'यो माने बोलोनि खामानि मावनो हाया बायदि जाना दंथ'यो आरोना मोनसे अपारेसन खालामजानांगौनि खामानि दङ ओमफ्राय सुपार फंबाया अन होनदों सुपार फंबाया अन होनदों ओमफ्राय आर एन मिस्ट्रि ब्लगआ मा होनदों थुमसुब हरबायलां होनो थुमसुब हरबाय माने लाइक हरनाय खोनादों आरोना थेंकिउ गोजोननाय थाबाय चिरां बिजनिनिफ्राय नायदों आदसा जे एन ब्लगआ चिरां बिजनिनिफ्राय आरोना थेंकिउ दे अननानै फोरमायलायदो सोरबाफोर गोदान नुदों आङो दिनै सोर सोरना एड्रेसा बबेयाव ओमफ्राय जोंहा सुपार फंबाया अन सुपार फंबायखौथ' मिथिखागौ जोंहा सुपार फंबाया चिरांनिफ्राय ओमफ्राय बाखि जोंहा आंनिनो अनसुला बा अनसुलि भिवार्सफोर नोंथांमोना सोर सोर बबेनिफ्राय नायदों अननानै एसे फोरमायदो ओमफ्राय जोंहा थुमसुब हरबाय लाइकखौ आरोना थेंकिउ बुजि मोनबाय आर एन मिस्ट्रि ब्लग जा बहानिफ्राय जाखोमोन अननानै फोरमायदो ओमफ्राय गासै आंनि दा लाइभखौ नायगिरि नोंथांमोना आंनो मोनसे एन्सार हरलाय आं नोंसिनाव कुइसन खालामनि आरोना नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायदों नङा होमबा नायो दा नोंथांमोनाथ' आंनि भिडिअआव पलिटिकेलनि सोमोन्दैसो बांसिन माबानाय नुयो नङा होमबा दा आं बेखौ ओरैबायदि सानदोंमोन आङो भिवार्सफोरनाव सोंनानै लाग्रोनो सानदों आरोना थारमाने आं सानदों माने ब्लगिंफोर लाबोनोसै नामा जानाय लोंनाय बा बेरायनाय जायगा एसे एनै गिदिंनाय बेफोरखौनो लाबोनोसै नामा नंदों आरो गोसोआव ओमफ्राय पलिटिकेलनि भिडिअ लाबोबाय थायोबा एसे मालाबानि समाव सोरनिथिंबा वान साइड जानानै बुंनाय बायदि जायो रागा जोंनायबो जायो आरो रायाबा थानो सुखुवा एसेबाबो सोंखारियाबा नङा होमबा नैबे हिसाबै आं गारनोसै नामा नंदोंमोन आरोना ओमफ्राय दा नोंसोरो मा सानो जेनेबा आंखौ जेनेबा पलिटिकेलनि सायावनो लाबोजानो लुगैयो ना बले ब्लगिंफोर लाबोजानो लुगैदों अननानै फोरमायहरदो दे नोंसोरनो ओमफ्राय जोंहा सुपार फंबाया मा होनदों अनोब्ला आदा हागोन ना एसे ब्लु हरनो आदसा दे जागोन दे सरि सुपार फंबाय हरबाय दे ओमफ्राय जोंहा कार्तिक ब्लगआ मा होनो आं बाक्सा मानासनि आदसा बाक्सा मानासनि आरोना जोंहा कार्तिक ब्लगआ ओमफ्राय जोंहा आर एन मिस्ट्रि ब्लगआ मा होनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कुसुगाव आदसा क'क्राझार डिस्ट्रिक्ट कुसुगाव ओमफ्राय जोंहा जे एन ब्लगआ मा होनदों लाबो मोजांनो आदसा जेन'बा पलिटिकेलनि लाबोनांगौ ना ब्लगिं लाबोनांगौ बेखौ सोंदों माने पलिटिकेलनि लाबोनांगौबा पलिटिकेल अलरेडि आंनि केटेगरिया पलिटिकेल जानानै दंखायो नालाय ओमफ्राय जुदि ब्लगिं लाबोनांगौ आं केटेगरि चेन्ज खालामस्रानोसैमोन माने दा नोंथांमोना बबेथिं बांसिन सापर्ट दङ बेखौ नोंथांमोना फोरमायदो आरो ओमफ्राय पलिटिकेलनि भिडिअ बानायबासो भिउस मोनोलै सार बाथ्रायाथ' नंगौ खिन्थु मालाबानि समाव बबेथिंबा वान साइड जानानै बुंनाय बायदि जायोना नैखौ माने सिन्था खालामगासिनो आं सोरबा बिदिनो दुखु मोनो जुगुमलायो बेफोर जागासिनो दं आरो नै जेनेबा दा एक्सुवेलि बर'फ्रा दा खौसे जानो नागिरबाय जायोबा मोजांनि बाथ्रा नङा होमबा माबाना जोंहा रावबो ओरैबा ओरै जानानै बुंनांगौनि दरखार गैला थोंजों जाय एमएलए बा जाय एमपिआ बबे एरियाखौ मावदों मावाखै नै बेखौल' जों बुंनो हासिगोन आरो बे समाव आं बे कनफिउसआवनो दिनैसिम बिराद गोबाव जाबाय आं भिडिअ लाबोयैया नोंसोरो चेक खालामोबा मोनगोन आंखौ दा बर्थमान लाइभल' मोनगासिनो दङ आं गैयाबाबो सप्तासे बारबायसो नामा गेजेराव बिदिनो मालाबा ओरैनो मोनसे मोननै लाबोदोंमोन ओमफ्राय माने इन्टारेस्ट नाङाखै माने गोसोआव हारसिंनो कनफिउस जागासिनो दं माने हारसिंनो सोंनाय फिननाय जागासिनो दं आंनि गोसोआव माने
ओमफ्राय लोगो दिगिजों माने इन्टारेस्ट इन्जय खालामनो लुगैयो आरो ना दा जेनेबा इन्जय इन्टारेस्ट खालामनोब्ला मालाबा सोरबा बायदिया धेमालि गोबां बायदिसिना कमेन्ट हरोना नैफोरबायदि माने बांद्राय इन्टारेस्ट खालामनो हाया बायदि मोनहरो आरो जेनेबा पलिटिकेलनि सायाव भिडिअ लाबोबाय थायोब्ला ओमफ्राय जोंहा मा होनदों आर्यना मा होनदों सि दादों नामा रा होनदों औ सि दागासिनो दङ ओमफ्राय सुपार फंबाय मा होनदों बेखौ जों मा बुंनो हानो आदा बे गाव गावनि सायावनो नों जेखौ राइट सानो बेखौनो मावबानो जाबाय आदा नों जेरैखि होआ मानो आं सापर्ट दं थेंकिउ फंबाय गोजोननाय थाबाय नोंनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै जोबोर मोजां मोनबाय गोसोआव एक्सुवेलि माने पलिटिकेलनि सायाव भिडिअ लाबोबाय थायोबा सोरनिबा गोसोआव आघात खोलैहरनाय बायदि जायो आरोना सोरनिबा गोसोआव माने थोंजोङै नांहैयो आरोखि दुखु मोनहैयो माने सोरबा बायदिया नैफोराव माने दुखु मोनजानायफोरखौ मावनो एसे बोरैबा मोनलायलाङोना गोसोआव आं बेखौनो साननानै माने दंगासिनो आरोखि माने कनफिउस जागासिनोमोन आरो मालायखौ बेसे बुंबावनो मावग्राया मावखागोन मावैया मावैखौ बुंनानैबो मावहोनो हाया आरो बुंबाय थायोब्लाबो सुथुरसो जागोन एना एनिसो जालायगोनदां बिदि सानबाय थायो आरो आं गोसोआव कमेन्ट खालामदो दे रायजोफोर कमेन्ट फैयासै माथो मैया लाइभ होफुबाय थानायावनो एसे इन्जय खालामहैदोंमोन बेस्रा मानसिफ्रा बे समावनो एमबिया जोबना होबायब्रा ओमफ्राय जोंहा चिरांनि सासे खाम्फा नामनि गथ'आ नाम्बार बिहरदोंमोन बेस्रा सोना हरनो होननानै ओमफ्राय सोदोंमोननो ओमफ्राय दा बोरै जाखोथाय हाबफैयासै ओमफ्राय फैसायासो रिटार्न जाहैफिनदोंनो आरो मेसेज हरदोंमोन आंनाव वाट्सएपाव आदा फैसा हाबबाय नामा आदै होननानै ओमफ्राय आंनावथ' मेसेजआ फैयाखै ओमफ्राय फैसायाथ' हाबफैयाखै मेसेज फैयाखै होनना बुङो ओमफ्राय बेसेनो सोआमोन नोंलाय होनना बुङो 35 थाखानि नांबाय एमबिया ओमफ्राय आं सानदों 35 थाखानिथ' एयारटेलनि नेट पेक गैयालै 33 थाखानि दङ 35नि गैया नंबाय आरो ओमफ्राय आं बुंहरो आरो बेखौ 33निसो दङ बाबु 35निथ' गैयामोन होनना बुङो 35नि मारि दंबाथ' हाबनाय नङा बियो होनना बुङो ओमफ्राय उनाव मोनायाव खोन्थाहरफिनबाय आरो फैसायानो फैफिनबायसोनो आदै होननानै सिम गाज्रि जानानै सिम गंसे फुराना दंमोन बेफोरसो रिसार्ज सोआ मा सोआ दोनबाय थानाय सिमासो रिसार्ज सोनाय लोगो लोगो सोलिलायबावदों नै बिनि एमबिजोंसो लाइभ होगासिनो आं दायो जालालै बर्थमान बिराद भिखारिनिफ्राय बाबा भिखारि बायदि जानानै दं खानाय दारि सिननो मोनला नै लावलांजोब्बाय मानि एलाउन्स होबाय थादोलै हा अन जा सुपार फंबाय गैला फंबाय माथो रावबो कमेन्टखौनो हरला
माबाफोर मावदों नामा फंबाया? आं ब्लुखौ बोखारबाय दे सुपार फंबाय दोनलायनोसै दे रावबो कमेन्टबो हरखाला सोरबाफोर होगासिनो दंदां आरो देरिबो जाखाबाय आंनाव बे टाइमाव बारा मानसि जाखाया मानो होनबा दा बेलासिफोराव बेफोरबायदि टाइमाव गोबां मानसिफ्रा खामानियाव मोना आरो सोरबा बल गेलेनाय मा गेलेनाय सोरबा माबा माबि प्रेक्टिस खालामनाय एक्सारसाइस खालामनाय टाइमसोना बेफोरो 5:03 जालायबाय